खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो गासैखौबो आङो खावलायहरो दि जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो दिनैबो ओरैबायदि इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोना जेब्लाबो खोनाफेरै नुफेरै बायदि बे भिडिअआ आरो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो नोंथांमोना मिथिगोन आसलते माबोरै सासे थैनाय मानसिया थांखांफिनदो बेखौनो जोङो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन गतिके थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सानसेखालि सासे मानसि गामि गेजेरखै थाबायबोदो आरो बे मानसिया जेब्लानो थाबायबोदो गामिनि गासै सुबुंफोरानो न'निफ्राय ओंखारबोजोबनानै बिखौ नायदो सोरबा सोरबा गिनानै खारदो आरो बिदिनो लासै लासै बे गामियावनो बिनि न'मोन नालाय गावनि न'आव थाङो आरो न'आव थांनाय लोगो लोगो गावनि हिन्जावा नुनानै लोगो लोगो बेयावनो सेन्सलेट जायो आरो गथ'फोराबो निजेनि बिफाखौनो गिनानै गोजानाव खारो मोदाय होननानै मोदाय फैदो होननानै आरो गासै गामियानो दावराव जाजोबो आरो बिनि उनाव गामिनि जि प्रेसिडेन्ट बे प्रेसिडेन्टआ पुलिसखौ खबर हरो जे ओरै थोरै बाथ्रा सासे मानसि फैदो होननानै आरो पुलिसफोराबो मोनफैयो दसे गोबावै नाथाय गावनि न'आव सासे सुबुङा फैनायाव मानि थाखाय एफा दावराव नोंथांमोना मिथिनानै आसरित मोनगोन आरो बै आसरित मोनगोनखौ माने माबोरै मोनगोन बेखौ मिथिनो थाखाय जोङो थांनांगोन प्राय 27 सान सिगां ओरैबायदि मोनसे जाथाय जायो जाय जाथायखौ गासै गामिनि सुबुंफोरानो मिथिगो आरो इखालि जायो मा बै गामियाव नङा बेलेग मोनसे गामियाव सिखाव हाबोमोन आरो सिखाव हाबनायाव प्राय हरनि 11टासो बाजियाव बै न'आव सिखाव हाबो आरो सिखाव हाबनायाव गासै माने सुबुंफोरानो बै सिखाव हाबनायखौ मिथिनानै बिसोरखौ होसोयोमोन आरो होसोनाय लोगो लोगो साथामा खारखुमा लाङो आरो सासे माने हमजानायनि उनाव बै सासेखौ गामिनि सुबुंफोरा दोखो बुग्लियो आरो बुग्लिनायनि उनाव सासे मानसिया आरो सानबाय जे बिदि बुग्लिबाय थाबा बिथ' थैलांगोन बेयावनो गतिके पुलिसखौ खबर हरनि बिनि उनाव पुलिसखौ खबर हरो आरो पुलिसा लोगो लोगो बे जायगायाव मोनफैयो मोनफैनानै बै सिखावखौ नुनानै सिखावनि जि अबस्था थैहां अबस्था गतिके बिखौ लाना थांनानै हस्पिटालाव एडमिट खालामहैयो आरो हस्पिटालाव सानसे थानानै अखानायै डक्टरा खोन्थायो जे बै मानसिया थैबाय होननानै दाना खोन्थाया जाबाय मा बै सिखावा अबेनि सोरानि न'खरनि जेबो पुलिसफोरा मिथिया आरो बिनि जि गस्ला जिला जिथा गस्ला आरो आसियाबो थाइसे जनाय आखाइनि आसिया बिनि उनाव गोबां बिदिनो सुलु लाबाय थाबाय अबेनि मानसि अबेनि मा नाथाय जेबो पुलिसनि आखायाव फैयासै नाथाय सासे मानसि बेयावनो खाथियाव दंमोन बियो बुंबाय जे बिखौ आं मोजाङैनो सिनायो बियो उमुक गामिनि आरो बिनि नामा मंगल सिं आरो जेब्लानो मंगल सिं होनना बुङो गासै नामखौ बिनि उनाव बिसोरनि न'खरनि डिटेल्सफोरखौ लायो पुलिसा लानानै बिसोरनि न'खराव खबर हरो आरो बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो बिदि खोनानानै लोगो लोगो थाङो हस्पिटालाव थांनानै बै मानसिखौ सिनायोना सिनाया पुलिसफोरा सोंबाय आरो पुलिसफोरा सोंनायाव न'खरनि मानसिफोरा बुंबाय जे नोंगो सिनायो जोंहानिनो आरो बिदि बुंनाय लोगो लोगो पुलिसा पस्टमर्टमबो खालामासै जेबो खालामासै न'खरा बुंबाय जे पस्टमर्टम खालामलायनाङा जोंहानिनो जेबो नङा जोंहा लांसिगोन बिनि गोथैसोखौ आरो बिदिनो गोथैसोखौ लाङो आरो लांनानै गासै गामिसेयानो लोगो नांनानै बिनि गोथैसोखौ सावो आरो बिदिनो मिथिनो मोनबाय जे आमखाया थैबाय होननानै गासै गामिनि सुबुंफोरानो मिथियो नाथाय 27 सान उनाव थिग बे मानसियानो बै गामियाव गिदिंनानै फैफिनो
आरो फैफिननाय लोगो लोगो गासै गामिनि मानसिफोरानो गियो सोरबा सोरबा आसरित मोनो न'खरनि सुबुंफोराबो गिजोबो हिनजावानो गिनानै सेन्सलेट जालायो आरो बे बाथ्राखौ जि प्रेसिडेन्टआ पुलिसनो खबर हरखायो सिगांनो आरो हरखानाय लोगो लोगो पुलिसा एसे गोबावैबाबो मोनफैनायनि उनाव पुलिसफोराबो आसरित मोनबाय बिथ' बै थैनाय मानसियानो माबोरै दिनै फैफिनखो बिनि उनाव बिनि आखाइखौ नायबा बिनाबो आसिया थाइसे जनाय आरो बिखुङाव मोनसे बै थैनाय जि मानसिमोन बिनि बिखुङावबो मोनसे सिन दोङो माने बौनायनि आरो बिनावबो थिक सेम सिन मोनसे दोङो पुलिसा गासै बाथ्राखौ सोंबाय बिनाव आरो बियो बुंबाय नङा आं ड्राइभार आरो आं गारि लानानै आसलते बहुत गोजाननि ट्रिप मोन्दोंमोन बै गोजानाव थांनो गोनां जानायखाय आङो माने न'आव फैनो हाथ'वाखैमोन आंथ' इखालिनिफ्रायनो गारिखौनो सालायगासिनो दं बिनि उनाव सोंबाय नोंनाव मबाइल दोङो नों मानो न'खराव खबर हराखै दिनैसिमबो इमान 27 दिन माने 27 सान जाबाय नों मानो फन हराखै खनसे आरो बे बाथ्राखौ सोंनायाव बे मानसिया बुंबाय आसलते न'आव आङो बहुत दिन जना थादोंमोन आरो जना थानायाव आंखौ न'आव माने खोब रायबाय थादोंमोन जोंहा आइ आफायाबो आरो हिनजावाबो बिनि थाखायनो एबार आं एसे रागा जाना थांनानै माने 27 सान आङो फन हरा होननानैनो हराखै आरो बिदि बुंनायनि उनाव पुलिसा बिनि मबाइलनि डिटेल्सफोरखौ दिहुनो आरो दिहुननानै नोंमारगौ बे मानसिया थांमारदोंमोन लकेसनफोरखौ दिहुनो बि जेरै बुंदो बेरैनो माने थार बाथ्राखौनो बुंदो बियो जेबो मिसा बाथ्रा बुङाखै बिनि उनाव दा खोथाया जाबाय बै थैनाय मानसिया सोरमोन होनबा आरो बे जाथाया नोंथांमोननो आङो खोन्थानि नोंथांमोना बहुतानो आंनो कमेन्ट्स हरबाय थायो जे आं बानायनानै बुङो बा ओरैनो सल'बाथा टाइपनि नोंथांमोननो आङो खोनासंहोयो आं आसलते जायखौ रियेलखौनो होनो आरो बेबो 2023 आव जालांनाय जाथाय आरो बियो दिल्लीनि जाथाय दिल्लीयाव जालांनाय घटना बियो आरो दासिमबो पुलिसफोरा बै केसखौ माने क्ल'ज खालामनो हायाखै मानोना बै सुबुङा सोरमोन आरो बै सुबुङा अबेनि जेबो डिटेल्स पुलिसनाव दाबो गैया आरो जेबो माने सुलुखौनो पुलिसा जेबो मोनाखै दाबो गतिके मब्ला मोनगोन मब्ला मा बेफोरो उनाव जासिगोन पुलिसनि खामानि पुलिसा मावगासिनो दङ आं नोंथांमोनखौ जास्ट बे घटनाखौ खोन्थादों मानोना जोबोद इन्टारेस्टिं जोङो जेब्लाबो बिदि खोनाफेरा बा नुफेरा बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोदों जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे अन्नानै जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो गोजोन्थों।